बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि मोनसे बाथ्रा जे बे समाव बिथाङा बुंथिदों जे क'क्राझार इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार आरो बेनि अनगायैबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार आरो डिपुटि रेजिस्ट्रार बिथांमोनखौ बे समाव बोखारनायनि बिथांखि एबा बे समाव बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा मानोना थांनाय 29 नभेम्बराव जानाय जाथायखौ लानानै जे बिथांमोननि थुलुंगा दं होननानै बाथ्रा बुंनानै बे बाथ्राखौ बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय मोनसे बाथ्रा जे क'क्राझार इउनिभार्सिटिनि एबा क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार आरो बेनि अनगायैबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जे रेजिस्ट्रार आरो डिपुटि रेजिस्ट्रार बिथांमोनखौ बे समाव बोखारनायनि थाखाय बिथांखि लादों BTC सरकारा होननानै बाथ्रा होदों बिथांमोनखौ बिदाय होनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों BTCनि CEM बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा इउनिभार्सिटि रेजिस्ट्रार आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटि रेजिस्ट्रार आरो डिपुटि रेजिस्ट्रार बे তিনজনক অতি সোনকালে আমি রিলিজ দিয়া হ'ব हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय मोनसे बिथांखि एबा बिथांमोना मैयानि सानाव जिरायदोंमोन आरो बे जिरायनायनि गेजेरजोंनो मोनसे बिथांखि लादों आरो बे बिथांखि बायदि बे समाव क'क्राझार इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार आरो बेनि अनगायैबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार आरो डिपुटि रेजिस्ट्रारखौ बे समाव बोखारनायनि थाखाय बिथांखि लादों BTC सरकारा आरो बे बाथ्राखौनो फोरमायथि होदों हाग्रामा महिलारि बिथाङा क'क्राझार इउनिभार्सिटि रेजिस्ट्रार आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटि रेजिस्ट्रार आरो डिपुटि रेजिस्ट्रार बे তিনজনক অতি সোনকালে আমি রিলিজ দিয়া হ'ব কাউন্সিলৰ পৰা এইটো আমাৰ ডিচিশ্যন হ'ব বড'লেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা ৰেজিষ্ট্ৰাৰ আৰু ডেপুটি ৰেজিষ্ট্ৰাৰ আৰু ক'ক্ৰাঝাৰ ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা ৰেজিষ্ট্ৰাৰ এই তিনিজনৰ ইনভলভমেণ্ট ইহঁতৰ অৰ্ডাৰতে হৈছে বুলি আমি গম পাওঁ সেইকাৰণে আমাৰ কাউন্সিলৰ পৰা ইহঁতৰ যোৱাকালি বিদায় দিব লাগে বুলি ডিচিশ্যন লোৱা হৈছে এই ক'ক্ৰাঝাৰ ইউনিভাৰ্চিটি ৰেজিষ্ট্ৰাৰ আৰু বড'লেণ্ড ইউনিভাৰ্চিটি ৰেজিষ্ট্ৰাৰ আৰু ডেপুটি ৰেজিষ্ট্ৰাৰ এই তিনিজনক অতি সোনকালে আমি ৰিলিজ দিয়া হ'ব কাউন্সিলৰ পৰা এইটো আমাৰ ডিচিশ্যন হ'ব বড'লেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা ৰেজিষ্ট্ৰাৰ আৰু ডেপুটি ৰেজিষ্ট্ৰাৰ আৰু ক'ক্ৰাঝাৰ ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা ৰেজিষ্ট্ৰাৰ এই তিনিজনৰ ইনভলভমেণ্ট ইহঁতৰ অৰ্ডাৰতে হৈছে বুলি আমি গম পাওঁ সেইকাৰণে আমাৰ কাউন্সিলৰ পৰা ইহঁতৰ যোৱাকালি বিদায় দিব লাগে বুলি ডিচিশ্যন লোৱা হৈছে